निर्बासनाव मैयानिफ्राय क'क्राझाराव मोनसे गौमा सुबुं गौमा मेल लादों। बेयाव इउपिपिएल दोलोआ माबा मोनसे सम्भाबना दङ एबा खहा जागोन नामा बिजेपिया हाबनाय लोगो लोगो? बिजेपिया जादों नेसनेल पलिटिकेल पार्टी, इउपिपिएलआ मोनसे regional political party. National political पार्टिया जेब्लायबो इसुफोरखौ नेसनेलि लायो, बेनिफ्राय रिजनेल पलिटिकेल पार्टिया इसुफोरखौ रिजनेलि लायो। ओंखायनो आंहा फोथायनाय दङ, जेरावहाय जोङो जोंनि बिटिआर हालामनि जौगाथायनि सोमोन्दै गासैबो जाथि जनगस्थिया खौसे जादों। बे बेलायाव नेसनेल इसुजों जोंनि रिजनेल इसुआ सोमोन्दो गैया, नंखायनो जेबो खहा जानाय नङा। नुनो मोनदों दा बिकेसिआखौ दाखालि फोसावना होबाय बिजेपि सरकारा आसामनिया बा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बिजेपिआव हाबफैदों। जोंनि बिटिआरनि माखासे क'क्राझार, चिरां, उदालगुरियावबो बिजेपिआव हाबगोन नामा, सम्भाबना दं इउपिपिएलनिफ्राय बेफोरबायदि थासारि बुंनानै? बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि बर'फोरा बा कसारिफोरा गावसोरनि हालामनि, अर्थात बिटिआरनि बायजोनि बर' कसारिफोरनि ससिय' इक'नमिक जौगानायनि थाखाय गोबां थांखिजों बिथांमोना दिनै बिजेपिआव हाबहैदों। बे बिथांमोननि बेक्तिगत खोथा, मानोना जोङो इउपिपिएल हान्जानि बिटिआरनि मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी जानानै जों बेवहाय इन्टारफियार खालामनो गोसो जाया। जोंहा फोथायनाय दङ, बिथांमोननि जौगाथायनि थाखाय बिथांमोना मावदों आरो बिथांमोननि पलिटिकेल पार्टी नेसनेल पलिटिकेल पार्टियाव हाबनाया, थामहिनबा बिजेपिआव हाबनाया निस्सय ग्रेटार माबा मोनसे इन्टारेस्टनि थाखाय हाबदों, जाय जोंनि बर' कसारि सुबुंफोर, बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिङाव थानायफ्रा मोनसे मुलाम्फा जागोन। सार, दिनैहाय नुनो मोन्दों बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा आनज्रायगासिनो बिपिएफनिफ्राय। दा बे बेलायाव बिपिएफनि फिउचारा मा जानो थाङो? आंथ' बुङो खोमसि। मानो होनोब्ला बिपिएफनि इयुना खोमसि जानायनि गुबै थांखियानो जादों बिथांमोननि मैखोम सासे दैदेनगिरि, गाहाय नेहाथारिमोन इमानुवेल मुसाहारि, बिथाङा थांबाय बावैसोनो। बिथांजों लोगोसे जोंनि एक्जिस्टिं मानाव गेदेमा एमपि बिथां दैमारियाबो थांबाय आरो बिथांजों लोगोसे एक्स इएमफोर, एक्स एमसिएलएफ्राबो बावैसोनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों हाबगोन। बेखौ पिकचारखौ नोंथांमोना आंनिख्रुइ बांसिन मिथिगौ, सोरजों हाबगोन, सोरजों हाबा आरो हाबनो थांगासिनो दङ। बेफोरखौ नायोब्ला सैथो आरो असैथोनि दावहाया बिथांमोननि गेजेरावबो जादों। सैथो सुबुंफोरा दिनै बिपिएफनिफ्राय आनज्रायगासिनो दं। असैथो सुबुङा बिपिएफखौ दैदेनदों, खिन्थु जोबनायनि लामायाव फैबाय। बिस्वनाथ आरो गहपुरा बिटिआराव हाबगोन ना बिकेसि दं? बिस्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि जोंनि बर' फिसाफोर, इनक्लुडिं ट्राइबेल फिसाफ्रा, बिदा फंबायफ्रा आरो जायफ्रा बर' मेजरिटि जायगायाव गुबुन जाथि जनगस्थिफ्रा दङ, बिथांमोना जेबो जिंगासिनांगौनि गोनां खोथा गैया। बिथांमोना टेनसन दाजाथों। जोंहा 100% फोथायनाय दङ, बिटिआरनि सिङाव बिथांमोना गोरलैयैनो हाबनो हागोन। नोंथांमोननि दोलोआव बिस्वजित दैमारिया हाबनायनि सम्भाबना दं नामा? बेखौ समा थोनगोन। निस्सय सम फैब्ला नोंथांमोना फकासिं जानायखौ मोनगोन आरो नोंथांमोनानो गिबि मा होनो बाइटखौ बिथांजों लानो हागोन। दिनैहाय नुनो मोनदों बिसायख'थिनि डेटआ फोसावबाय, थेवबाबो नोंथांखौ देरहाहोनो थाखाय लोब लोब मानसिया फैदों, मा बुंनो? बे गासैबो इसोरनि आसिरबाद आरो रायजो राजानि आसिरबाद। रायजो राजाया अनदों, रायजो राजाया फोथायदों। बे आंखौ होननायनि नङा, बे बा जोंनि इउपिपिएल हान्जाखौनो फोथायनाय फैदों, मानोना जोंनि सिगनेटरि हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बावहाय दङ आरो सैथोजोंनो जोंनि जा दफाफोर, बे दफाफोरखौ मावनायजों लोगोसे जोंनि जौगानायनि खामानिखौ जे जोङो मावनो हागोन, बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनानै दिनै ज' ज' जाफैदों। बिनि थाखाय आं रायजो राजाखौ धन्यबाद होयो। मानसिफोरनि गेजेराव मोनसे सोंलु जे गामि दानख'नाया बांसिन जागोन सोसननायनिफ्राय होननानै बुंसावदों, मा बुंगोन? बे मोनसे पलिटिकेल प्रपागान्डासो। जोंनि इउपिपिएल हान्जानि सायाव एलिगेसन, मा होनो, एलिगेसन लाबोनानै प्रपागान्डा खालामनानै पलिटिकेलि माबा मोनसे लाबालाब जाफिनबावगोन नामा, बेखौ बिपिएफ हान्जाया मा खालामबावदों, मोनसे खैसार हिसाबै बानायबावनो नागिरदों। खिन्थु रायजोफ्रा बे खैसाराव रावबो नांलिया। नोंथांमोननि दिनै नोंथांनि समस्थियाव बेसेबांसो जन जादों? दासिमथ' आं कनफार्म जानो हायाखै, जागोनसो नालाय, 200निफ्राय 300नि गेजेराव जागोन, खिन्थु 200नि खम जाया। माबायदि सोलिनानै दं नोंथांनि निर्बासननि प्रसार अभियाना? जोङो बेफोरबायदि गिदिर गिदिर मिटिंखौ बानायनाय जायाखैमोन, खिन्थु गोबाव समनि गेजेरावनो दिनै। बे हालामाव जों मोनसे गिदिर जथुमा खुंदों जयनिं प्रग्राम हिसाबै। नंखायनो ओरैनोथ' रायजो राजाफ्रा गासैबो सांग्रांजोबखासै, जायनि जाहोनाव दिनै जेसेबां मानसि जइन जागोन बे गासैबो बिपिएफ गोजा, गुबुन हान्जानि गैया रावबो। नोंथाङा दासिमाव नोङो इलेक्सननि केम्पिं खालामनानै बेसेबांसो भट मोननो देरहागोन नोंहा सिमां दंसै? जोङो 8,000निफ्राय 10,000 भट मोननानै, बारा भट मोननानै जों देरहागोन।